बन्दु दिनै मा जाबावगोन माथो जेबो गैथारला होमबालाय आमायसो बिफुलानावनो लोंनोसै थौ बिदिबालाय थौ बहा थांलै कानिया ओइ दखान थांनि जाथारलालै माथो मानसिया जानायफोरानो थिग गैया नालाय ओइ आदा मानसियालाय न'आव दंना गैया जाखोब्रा आमायसो ओइ आमायसो मानसियालाय न'आव दंना गैयाब्रा नै माथो आगैमोनसो आमायसो मोनसो फै जिरायफै जिराय दे जिराय सादाखौनो जाग्रोदोसो नो ओइ ओरैनो एसे गोलांदोंमोन आं आमायसो मदन आगै लोंग्रायाथ' दंमोनलै नोमबाजैबो गैया आरो बाथोनबो जेबो गैया सानाफोरबो गैथ्रा होमबा आमायसो जेबो गैथ'थारालै आमायसो गायनाय फुनायानो दाखालिसो जोबथारना बहुद तकलिफ जादो बिदिनोथ' जोंहाबो जेन थेन गायखांबाय नै माथो एम्फौ एनलायासो जानो हमगासिनो आमायसो सानाखौनो लायनो हरनोसै नामा लाबोनो होदो आमायसो गायनाय फुनायाबो जोबथ'बाय बाहाय लोंनोसै र' गुमै मंगलखौ फन खालामनि हेलौ बैनाय बहा दं गुमै आं न'आवनो दं नों दखानाव थांना फैलाय मा खामानि साना एसे लाना फैलै आमायस्लानाव खांखिला फुजानि एसे अ फैसाखौलाय सोर होगोन फैसाखौ आं उनाव थांना हैगोन दे अ जागोन दे मा लाबोसिगोननो लाबोगोन बन्दु होनबा मंगलसिंखौबो सानद्रायखौ लिंहरनोसै औ लेंहरदो जमा लोंनांगौ हेलौ बहा दं न'आवनो दं ओइ हारसिं नामा सानै दं सोर दं ओइ सानथ्राम दांदो ओइ आदा बिफुलाव खांखिला फुजा होहांदों बेयाव फैबानो जाबाय दे जागोन दे थांगासिनो दे सानैबो फैदो दे जागोन दे थौ बिफुलानाव खांखिला फुजा होयोनो लेंहरगासिनो दं थौ होनबालाय थांनांगौ दखानि साना आधा केजि हरलाय आधा केजि नांगौ होमबा आधा केजि नांगौ
नै लाबोबाय नै गुमै खाथिखौनो सैबाय थानोसै नामाब्रा? औलै बेनायमोन बोराय बैसोआव बेफोरखौ मावाबालाय माथो खालामबावनो आजिखालि माथो हाथाय बाजारावसो बायनो हमजोबबाय। गुमै थेमा हरदोलै जाहा थांसै नोंसोरलाय सेंग्रा बैसोआवनो थांखु बिरिबो थोला नामालै बैनाय? नोंसोरलाय बहा थांनो फैदोंमोन? ओइ आदाय बुल्लानाव खांखिला फुजा होयोनो। मा खांखिला फुजालै? जुमाय लोंनो लिंहरदोलै। ए बेखौ खांखिला फुजाबो होनो? थांखुबो थोला बिरि सिगारेटबो थोलाबालाय गथ' गथायखौलाय माबोरै फोरोंलांबावगौलै बेनाय नोंसोरलाय? नै गुमै थेमाया नै माथो समाबो मोनाबायानोलै नोंसोरलाय दासो मोनाजाना लेखा फरायनाय गथ' गथाय लेखा फरायनायावसो दिगदार खालामनोसैलै माथो नोंसोरलाय बैनायमोन मालायनि न'खरा एसे बेफोरखौ एसे गारदोलै मोजां सोलोंलांदो गथ' गथायखौ एसे मोजां फोरोंलांदो बैनायमोन। इलाय गुमैयालाय मा होनबाय थाखोब्रा? गामिनि मान सनमानफोरखौबो एसे लाखिदो दा नोंसोरनो एसे फोरोंलाङाब्ला दा माथो हनै फरायसालियाव थाङो सोरबा भां बिरि बायदि बायदि सोबग्रासो जालांबाय। जानाय नंलालै दिनै जाहाथे एसे मोजां जोलै जोंनावबो सिखारनो हायो नोंसोरबो एसे मोजां जालांनो नाजादोलै बेनायमोन। जोंनाथ' बोराय देहा बारा जालांनोबो हाला नोंसोरनो जुमाय लोंनायखौ गारनानै मोजां मानसि जानो सेस्था खालामलांदो दे बेनाय दे। उफाय गैयालै गुमै लिंहरथारबाय थांथारनोसै दिनैनिफ्राय इदि जालादो गुमै थादोलै नोंहा गुमै जोंहा थांसै जोंहा थांसै। मदन माथो रावबो मानसियानो गैया माथो जगारानो जायाखै माथो? दासो बानायबाय दङ ओइ न' सिङाव लगाय दं आदाया। माथो बाथोनब्रा दाबो जेबो ज' जगार जालायि जेबो गैयालै साना गोजासो। सानासो धै आंना बेदर नङाबा जाथ्रा। थाखा गैयाबा बहा मोनोब्रा। दिनै सानसेया सानादों लोंदोब्रा। टेबोलबो गैलालै हायावनो जिरायना लोंनांसिगोन। आदा बा देनजारलै माथो साराया। जुथुबाव मोननायमोनलै फंबाय बिखुनजो हरनाय। दे खांखिला फुजानि नामाव एसे लोंदो। जेबो गैथ्रामोनलै साना गोजासो जाबाय दे सानादोंनो एसे लोंदो दे। लोंग्रायासो थोगोन ना थोआथाय। जेबो नङालै थाबाबो एसे लोंसै। माथो बायखांबायमोनलै बायमोन सान्दि नङा मा खालामथानो। बेनोथ' हाजिरा खामला दा बहा मोनबावनो मालाय बैसागोनि सिगांनो मावनानै लाखाजोबो।
जेबो जाथारलाब्ला अरुणाचलफ्रावनो थाहैनोसैब्रा माइ मोनसान्दै माथो खालामबावनो। आसलथे नसलिनायखाय मोनसे खोथा गोसोखांदों आं। जों आसामनिफ्राय अरुणाचल थाङोबा मानो पास नागिरो? अरुणाचलनिया जोंनि आसामाव हाबफैबा पास होननाय बुस्थुखौ मानो नागिरा? अ नंगौथ' बे बुस्थुखौ आसाम सरकारा मानो दाबो बानायाखैथाय? रलाय बे खोथाया ओरैसोलै आंनि बायदि सानबाथाय नों जेनेब्ला मास मोननै मोनथाम थागोन अब्लासो बे बुस्थुखौ नागिरो खोमा। जाया आसामनिफ्राय थांबानो माथो पास नागिरबाय थायो बिसोरलाय। रयलै बिनाय जों बेखौ सावरायनानै नोंजों आंजों सावरायनानै जेबो लाब गैया। मालाय गभर्नमेन्टआनो जेबो डिसिसन लायाखैबा। है बाद दोन बेखौ रायलायबाय थायो नामा ना मा होनो? बेफोरखौ रायलायबाय थायो नामा थौ थांसै बाद होदो हराव थौबाय माथो। थ' थ' थांसै मोनाबाय थांसै